खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। प्रमद बर' बिथाङा मानि थाखाय मा जाहोनाव आरो मा जाहोनफोरखौ लानानै जोंनि बे बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनो गोनां बाध्यता जादोंमोन आरो मानो एन्ट्रि मारि फैदोंमोन दिनै बिथाङा मिडियानि सिगाङाव गावनो फोरमायनानै होदों। এই অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা আত্মসন্মান লৈ জীয়াই থাকিব পৰা বিভিন্ন স্বাধীনতাৰ পৰা সমাধান নোহোৱা সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে আমি ৰাজনীতিত আহিছো। प्रमद बर' बिथांनि बुंनाय बायदिब्ला फोरमायनाय बायदिब्ला दिनै माखासे सिम्पल साधारन इस्युफोरखौ लानानै जोंनि बे बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनो गोनां बाध्यता जानानै फैदों होननानै फोरमायथिनानै होदों। दिनै बैफोरबायदि साधारन सिम्पल इस्युफोरा प्रब्लेमफोरा बे बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय देरसिन जाबाय नामा? जायनि थाखायनोथ' दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि माखासे गोसो सिंनि लुबैनाय सिमां थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय खायदा बोराय बाहायनानै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ थगाय थसि खालामनानै बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनैयो जोंनि बीटीसी पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैबाय। दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि जागायजेननाय पलिटिकल केरियारखौ दिनै माखासे गुबुन हारिनि पलिटिकल लिडारफोरनि हेफाजाब लानानैसो आथिङाव हमनानैसो दिनै जागायनो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन आरो प्रमद बर' बिथाङा जायनि आखायाव हमनानै जायनि आथिङाव हमनानै जोंनि बे बीटीसी पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंमोन बैसोरनो दिनै प्रमद बर' बिथांनि पलिटिकल केरियारखौ डिस्ट्रय खालामनो थांगासिनो दङ। जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकल केरियारखौ लानानै जोबोद साननो गोनां मोनसे स्टेजाव थानो गोनां बाध्यता जानानै फैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। अब्ला दिनै मोनसे बाथ्राया सोरांनि लामायाव फैदों। जाय समाव मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा प्रमद बर' बिथांखौ बुंदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय समनिफ्रायनो मालाबाबो जों बर' हारिनि रेसपन्सिबिलिटिसफोरखौ लानानै खामानि मावबोखायाखै, जास्ट फर गावनि पार्सनेल बेनिफिट्सनि थाखायल' बाथ्रा बुंबोदों बा खामानि मावबोबाय थाखादों आरो जानो हागौ जायनि थाखायनोथ' दिनै प्रमद बर' बिथाङा बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि गेजेरजों कम्प्रेहेनसिभ एन्ड फाइनाल सलुसनखौ रोखा लिरनानै लाना फैनाय जाबाय। खारन प्रमद बर' बिथांनि गोसो सिंनि लाखुमानानै दोननाय सुजुखुमानानै दोननाय जा सिमां जा थांखि जा हाबिलास बे गासैबो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों साक्सेसफुल खालामजोबनानै लाना फैनो हादोंमोन। बेनि थाखायनो प्रमद बर' बिथाङा बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों कम्प्रेहेनसिभ एन्ड फाइनाल सलुसननि बाथ्राखौ दिनै रोखा लिरनानै लाना फैनाय जादों। এইকাৰণে আমাৰ সেই সময়ৰ শ্লোগানে আছিলে যে পৰিৱৰ্তন দৰকাৰ ইউপিপিএল চৰকাৰ। গতিকে আজি যি পৰিৱৰ্তনটো আমি কৰিছোঁ ইটো লৈ পেলাই ৰাইজেও সন্তুষ্ট হৈছে, আমিও সন্তুষ্ট হৈছোঁ যে তেখেতে 17 বছৰত একো কৰিব নোৱাৰি যদি একো সন্তুষ্ট লৈছে আমি ইমান কৰিব পাৰিতো আমি সন্তুষ্ট ল'ব লাগিব। प्रमद बर' बिथांनि परिवर्तन दरकार प्रमद बर' सरकार दिनै परिवर्तन होननाय सोदोबा खुगायाव होनो जोबोद माने इजि जायो। दिनै गोजोन सान्थिनि बाथ्राया खुगायाव होनो थाखाय जोबोद गोरलै जोबोद इजि। नाथाय दिनै जाय परिवर्तन जाय गोजोन सान्थिनि बाथ्राखौ बुंनानै प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकल केरियारजों लोगोसे गावनि पलिटिकल पार्टिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांनो जा मोनसे पलिटिकल प्लेन पलिसि लादों थगाय थसि खालामनानैब्लाबो दिनै प्रमद बर' बिथाङा फैयै दिनै नैबे स्टेजाव टटेलि जोंनि बे बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमनिफ्राय डिस्ट्रय जानो थांगासिनो दं। जायनि थाखाय दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा एसेब्लाबो उनफिननानै नाहरदों जे जोंनि बे बीटीसी काउन्सिल पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माखासे सिस्टेम आरो सिटुएशनफोरखौ जों एसेब्लाबो मोजां लामायाव लाबोहोनो थाखाय जोंनि बे बीटीसीखौ जों बासायनांगौनि थाखाय दिनै परिवर्तन सान्थि गोजोननि बाथ्रा बुङै प्रमद बर' बिथाङा गावनि बे बीटीसी गभर्नमेन्ट सालायनायखौ 5 इयार्स कमप्लिट खालामबोबाय। नाथाय दिनैसिमबो प्रमद बर' बिथांमोनजोंनो आगसि आगदा थाफानाय माखासे वर्कार्सफोरा गावजों गावनि गेजेरावनो गोरोबलायै आरो गावजों गावनि गेजेरावनो एना एनि जालायनानै होसोलायनाय बुलायलायनाय दिनै न'आव थांनानै सोरखौबा गावथारहैनो नागिरलायनाय दिनै सोरखौबा बुथारहोनो धमकी होलायनाय बेफोरबायदि माखासे असान्थि नायथावजायै माखासे नुथायफोरखौ दिनै प्रमद बर' बिथांजोंनो थाफानाय सुबुंफोरखौ जों दिनै नुनो मोनबाय थादोंमोन। बेसे दुखु गोनांनि बाथ्रा जाय प्रमद बर' बिथाङा दिनै गावजोंनो दैदेनजानाय माखासे वर्कार्सफोरखौ मेम्बार्सफोरखौ मावथिफोरखौ परिवर्तन आरो शान्ति खालामनो हायाखै। बेबायदि लिडार दैदेनगिरिया आरोबाव जोंनि बे बीटीसी काउन्सिलनि 35 लाख
बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ माबोरैहाय परिबर्तन आरो माबोरैहाय गोजोन होनो हागोन बेलाय मालाबाबो हाया आरो दिनै जोङो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल रुलिंनि समाव माबायदि परिबर्तन लाबोदों माबायदि गोजोन होदों बेखौ रोखा रोखा फोरमान नुजोबखानानै दङ बिसोर खुगायाव जेसेबांखिनि गोदै गोदै बाथ्राया बुङाथों मानो प्रमद बर' बिथाङा पलिटिक्सआव एन्ट्रि मारि फैदों बेवहाय जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया नाथाय गावजों लोगोसे जों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोबां मावथिफोरखौ लिडार्सफोरखौ दिनै गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनायनि हाबाफारियाव दिनै इउज खालामगासिनो दङ लोगोसे दिनैसिमबो प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजान जानानै दिनै मोनसेबो खामानि मावनो हायाखै जायनि थाखायनो दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा लिडार्सफोरा जों बर' हारिनि बर' फिसाफोरा अलखदाव गोग्लैनाय नुब्लाबो दिनै बै बर' फिसाफोरजों थांनानै हेफाजाब हैनो बिसोरहा दिनै गोहो गैला पावार गैला जेराव दिनै बिसोरो टटेलि सोरबा सासे सानै पलिटिकेल लिडारनि जानानै दिनै खामानि मावनानै होगासिनो दङ सिं सिं आन्दोआव जेराव दिनै एबसुआनो इउपिपिएल एबसु होनानै गोबां बुंबाय थानाय बाथ्राखौ जों दिनै खोनानो मोन्दों दा थांनाय 2020 मायथाइनि जा बिटिसि इलेक्सन बे बिटिसि बिसायख'थियाव एबसुआ इउपिपिएलनि जानानै थारैनो जुदि कमप्लिटलि पलिटिक्सनि खामानिखौ आन्दोआव मावनानै होदोंमोनब्ला दा दिनै मोनसे सोंथिया बेरखाङो जे मोनसे हारिनि माहारियारि आफाद बायदि आफादा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ थोंजोङै स्पेसियेलि सापर्ट होनायनि उनावहायबो माबोरैहाय 12 सीटखौ लानानै देरहासार जानो हाखो जोबोद माने लासिं सिंनि बाथ्रा बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय जेब्ला प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ एंगारो बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो लिडिं खालामजानाय दैदेनजानाय बर' हारिनि गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बदलनायखौ लानानै सोमावसारनाया दिनै गैया जालांबाय बबेबा खनायाव दिनै गोमानानै थाबोबाय जाहोना मा दा बे समाव मोनसे सोंथिया बेरखाङो जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो बे गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि आन्दोलन खालामनाया गोथां जाफिनगोन ना जाफिना दिनै जोङो बै समनि बर' हारिनि जारिमिननि बाथ्राफोरखौ हमदांनो हाबाय सैथोआ मा दिनै 34 बोसोर 35 बोसोर गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै सोमावसारबोदोंमोन नाथाय बै बुहुमनि बर' फिसाफोरा दिनै मा फिथाइ मोनखो जेबो मोनाखै लाथिख' नाथाय बे बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआवनो जों बर' फिसाफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दान होनो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन जों बर' हारिनि बर' बिमा माहारिफ्रा बे बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआवनो जिनाहारि खालामजानानै फोथैजाबोदोंमोन आरो जिनाहारि खालामजादोंमोन जेराव 1988 मायथाइनि जानुवारि दाननि 25 आरो 27 हरनि समाव आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ बै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामिनि 53 जननिबो बांसिन बर' हिन्जावफोरखौ नायगार हरनै जिनाहारि खालामो आरो बै जिनाहारि खालामजाग्राफोरनि गेजेराव उन्दै उन्दै देरफुनाय 12 बोसोर 13 बोसोरनि हिन्जावसा गथ'फोरबो दंमोन दा बेफोरबायदि माखासे गोथां जारिमिनफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै गोसोआव लानांगोन आरो हारिनि सेन्टिमेन्टेलखौ बे माइन्ड बे ब्रेनाव बे हार्ट एन्ड सोलाव लानानै दिनै बाथ्रा बुंलांनांगोन दिनै खामानि मावनो थाखाय दिनै ओंखारबोनांगोन दिनै बै साफा सानै सोरबा अहंकार लिडारफोरनि बाथ्राफोरखौ ब्लाइन्डलि फल' खालामनानै आंगा मांगा गोदाव सोराव गाज्रि बाथ्रा बुंग्रा मानसिफोरनि बाथ्राखौ जोंहा केयार खालामनांगौनि फल' खालामनांगौनि इम्पर्टेन्ट खालामनांगौनि जेबो दरखार गैया दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दुखु सातजाला सहायबोनायनि उनावहायबो लाथिख' फिथाइ मोनदों नाथाय दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सेल्फिश गोसोनि लिडारफोरा दिनै लाख थाखानि गारि बायदों दिनै लाख थाखानि दिनै हा बायदों दिनै न' लुदों दा दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा जोंनिनो सोरबा सासे बर' फिसाफोरनि बुंनाय बाथ्राखौ फोथायनानै बैसोरखौ जों दिनै सापर्ट खालामबोदोंमोन थुलुंगा खालामबोदोंमोन बै बर' फिसाफोरानो दिनै जों रायजो राजानि जों बर' फिसाफोरनि थुलुंगा मोनखांनायनि उनावहाय राजा जाखांनायनि उनावहाय बै बर' फिसाफोरखौनो गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै सोरखौबा साजा होदों सोरखौबा दिनै गावस्रा होदों सोरखौबा दिनै होसो होदों बेसे दुखु गोनांनि बाथ्रा जाय सुबुंनि गोसोआ अहंकार गुबुननि मोजांखौ बियो नायनो हाया बेबायदि सुबुंफोरा लिडारशिपनि बिबानखौ मोनोब्ला आरो बे लिडारशिपनि बिबानाव थानानै जों बर' हारिनि माखासे सिस्टेमफोरखौ सालायलांनो सुबिदा मोनबाय थायोब्ला बे बर' हारिया बैफोरबायदि लिडार दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै एसे गाबोन एसे डिस्ट्रय जालांगोन बे बाथ्राखौ खिन्थु बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा दिनै गोसोआव लाखि 6 सिडुलनि मोनथायखौ लानानै 2003 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो
माखासे मोनथायफोरखौ माखासे राइट्सफोरखौ जों लाबोनो हादोंमोन जों मोननो हादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय माखासे मोनथायफोरखौ पावार एन्ड फांसनफोरखौ प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सेल्फिश लिडारफोरा बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों फाननानै फैदों खोमानानै फैदों जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङा दान बान्था महरै जोंनि बे बिटिसि काउन्सिलनि CEM नि शेयारखौ मोननो हादों बेनि अनगा जेबो नङा बे गोथार बड'लेण्ड मुभमेन्टनि समनिफ्राय लानानै गावनि बे पलिटिकेल केरियारनि समसिमहालागै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायगासिनो दङ दिनै प्रमद बर' बिथाङा जाय बाथ्राफोरखौ जाय खोथाफोरखौ रायजोनि सिगाङाव बुंनानै दिनै खोथा होयो समायखिरा लायो बेनि 1%, 2%, 3% बो खामानिखौ मावनानै होनायखौ जों दिनै नुनो मोनाखै दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो थाखाय जों बर' हारिनि बिखायाव जालांनाय माखासे दुखुनि जारिमिनफोरखौ रायखां सोरबा जोंनिनो बर' फिसा पलिटिकेल लिडारखौ दायनिगिरि खालामनो नाजानाय बा रुजुनानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों बेनिनो गेजेराव एग्जाम्पल महरै थांनाय 2008-2012 बै मायथाइनि जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै रायखां पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजानाय माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ दिनै 2008 आव जालांनाय जा जाथाय दिनै 2012 आव जालांनाय जा दुखुनि मोनसे जारिमिनारि जाथाय बै जारिमिनारि जाथायफोरा दिनै आं बुंगासिनो दङ सोरबा मानगोनां हाग्रामा महिलारि सारिनि थाखाय जायाखै सोरबा प्रमद बर' बिथांनि थाखाय जायाखै दिनै जोंनि बे बर' हारिखौ बे आसाम स्टेटनिफ्राय डिस्ट्रय खालामनो थाखाय जाय एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनैसिमबो नाजागासिनो दङ बै सुबुंफोरानो जोंनि बे बिटिसि काउन्सिलनि गेजेरजों पलिटिकेलि आरोबाव जों बर' फिसाफोरखौनो डिस्ट्रय आरो फोजोबस्रांनो थाखाय दिनैसिमबो बिसोरो नाजागासिनो दङ आरो बै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि जानानै दिनै प्रमद बर' बिथांमोना जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ दिनै प्रमद बर' बिथांनि आखायाव जा पलिटिकेल पावार दं बे गावनि थाखानाय पलिटिकेल पावारखौ बाहायनो थाखाय बाहायनायनि सिगां दिनै प्रमद बर' बिथाङा बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरनावनो थांनानै दिनै पारमिशन साजेसन सावरायनो गोनां बायथ' जानानै फैयो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेराव प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सानैसो लेखा गोरों इन्टेलेक्चुएल जों बर' हारिनि लिडारफोरा दैदेनगिरिफ्रा बे थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों गावबा गावनि मोनथायखौ जाफुंहोनो थाखायनो बे आसाम स्टेटनि सिङाव लाजानानै सालाय होजानाय मोनसे एग्रिमेन्टखौ दिनै बानायनानै लाना फैनाय जादोंमोन बिटिआर एग्रिमेन्टआ थारैनो एनडिबिफोरखौ लानानै बानायजानाय मोनसे एग्रिमेन्टमोनब्ला एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा मानो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हादिया दिनै बै एनडिबि ब्रादार्समोनानो गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ लानानै दिनै मानो ओरैनिफ्राय ओरै खारथिं दिनै आरो सोरबाया दिनै मिडियानि सिगाङाव गाबै दिनै बाथ्रा बुंफैनो गोनां बायथ' जानानै फैनाय दा बेफोरबायदि माखासे गनायथावनो हायै नायथाव जायै नुथायफोरखौ दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट सालायनायनि समाव बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजाफ्रा दिनै नुनो मोनदोंमोन बेसे लासिं सिंनि बाथ्रा प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लिडारफोरा जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव लिडिं खालामनो मोनबाय थायोब्ला जों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिकेलि गादब जानानै दोनजाबाय थागोन बेखायनो जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ बासायनांगौआ रैखा खालामनांगौआ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि आखायाव दायित्व दङ मानोना दा समनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा जों बर' फिसाफोरनि अलखदनि समाव बिसोरो नुब्लाबो नुयै बायदि जानानै थाग्रा जाबाय आरो दिनै जों बर' फिसाफोरनि अलखदनि समाव जों बर' फिसाफोरजों हेफाजाब हैनानै गसंथानानै दिनै बिसोर बाथ्रा बुंहैनो हानाय गोहो गैला बेनि थाखायनो आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लिडारफोरखौ जों दिनै फेजेननो थाखाय साखाफारा जानांगोन आरो अलरेडि बुहुमनि साफ्रोमबो मेलेमजिबि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लिडारखौ फेजेननो थाखाय रेडि जानानै दंखायो नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि